जोंनि जि थांखि जों जि समाज फोसाबनायनि थांखिजों बारग' एनडिएफबिआ खामानि मावजेनदोंमोन जों दिनैसिम मावगासिनो दङ आरो दिनैनि तारिखाव जों बनगुरुंसिम जों सफैनो हाबाय आरो जों नुदों उदालगुरि जिल्लायाव जोंहा मोननै मोनथामसोल'सो जायगा दंबावो बे जायगाफ्राव जों सहैखांनायनि उनाव कमप्लिट जोङो उदालगुरि जिल्लाखौ खालामनो हागोन आरो बे कमिटि दानायनि गेजेरजों जोंनि भबिसतखौ जोंनि लेथ्राफोरखौ जोङो गैया खालामनो हागोन बेखौ जोंहा खामानि मावनायनि गेजेरजों जों बांद्रायनिफ्राय बांद्राय फोथायनो हालांदों आरो बिदिनो जोङो गोसोआव रंजानाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला जोंनि जि खामानि दिनै जोङो जि ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटि दादों बे कमिटिखौ दिनै जोङो मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जों जिहेतु खामानिखौ मावदों बेवहाय जोंहा मोनसे फोथायनाया दङ जों जि खामानिजों दिनै जों दावगाबाय थादों जोंनि मुंख्लंफोरखौ जों बेजों सिबिबाय थानो हादों होननानै जों फोथायदों आरो बेवहायनो जों रंजानाय मोन्दों दा दिनैनि तारिखाव आङो नैबेखौनो बुंगोन जोङो जागायजेननाय समाव जों जि कमिटिफोरखौ जों दाबोबाय दा बिथांमोनखौ जोङो जेबो इन्सट्राक्सन हरनाय जायाखै बा बिथांमोनजों जों सेकेन्ड टाइम दिनै समनि आंखालाव सावरायनो जों खाबुखौ मोनाखै बेवहाय आं दिनै बे बनगुरुंनिफ्राय आङो खावलायहरनो लुबैदों जे जाय व्यक्तिफोरा दिनै ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटियाव गुबुन गुबुन जायगाफोराव दिनै बिबान लानानै खामानि मावबोदों बा जों बिबान होनानै गारबोदों नोंथांमोना नार्भास जानाङा बारग' एनडिएफबिफोरा जोङो सानसेबो जों जिरायनानै थायाखै जोङो बे खामानियाव जोङो दावगागासिनो दङ आरो दिनैसिम जोङो रायजो राजाफोरनिफ्राय गोबांथार अनसायनाय मोन्दों आरो जोंनि जि थांखिजों बे कमिटि बा समाज फोसाबनायनि खामानिखौ जोङो दावगादों बेखौ दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफोरा गोसो गोरबोजों बजबना लादों बेवहाय जाय कमिटिफोरखौ जोङो मास मोनब्रैनि सिगां बा मास मोनथामनि सिगां दाबोबाय नोंथांमोना जेबो कन्टेक्टआव जों कन्टेक्टआवनो गैया जेबोखौनो मावाखै होननानै नोंथांमोना नार्भास जानाङा फैबाय थानाय समफोराव जों थाबैनो नोंथांमोनखौ जोङो लोगो हमनायनि बेबस्थाफोरखौ खालामगोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ जोङो जेसेबां हायो गैया खालामनो नाजागोन बेबायदि जाथाया थारैनो गाज्रि जाय जि कुइसनखौ नोंथाङा खालामदों जाय गथ'फोरा दिनै फेनानै लामाफोराव गोग्लैनानै थादों बा गोग्लैयाखैबाबो फेनानै दिनै बाइक साखावलाबायनानै फैदों बा फेनानै दिनै न'आव फैदों बियो जोंनि थाखाय गाज्रि मोनसे साइन बियो जोंनि थाखाय गाज्रि मोनसे दिन्थिनाय बा नुजाथिनाय बेवहाय गाज्रिया हरैनो गाज्रियानोसै गाज्रिया मालाबाबो रावनिबो मोजां जानो हाया बे समाजनिबो मोजां जानो हाया मोनसे न'खरनिबो मोजां जानो हाया इभेन जाय व्यक्तिया जुमाय लोंदों बा जाय व्यक्तिया फेग्लाबनानै दङ ड्राग्सदों गान्जादों बा जुमायदों बै व्यक्तिनि थाखायबो बियो मोजां नङा खारन गाज्रिया गाज्रियानोसै स' बेवहाय दिनै बारग' एनडिएफबिआ जि मोनसे गोलाव समनि जि हारि बायदि थांना थानो नागिरनायनि जि मोनसे आन्दलनखौ खालामदोंमोन संग्रामखौ खालामदोंमोन बेखौ नायनानै दिनै जोङो जि खामानिफोरखौ मावदों आरो दिनैनि तारिखाव जि नुजानाय मोनसे जेंना बे जेंनाफोरखौ जों जेरैखि जाया माने जोंनि गेजेरनिफ्राय बा फेनाय मुवा बाहायनानै लाइमोनफोरा नस्थ' जानायखौ जों जेरैखि जाया जों हमथानो जों नाजाबाय थादों आरो बेबायदिनो जोंनिफ्राय मोनसे टिमा जेरावनो खबर मोनो बेबायदि खबरफोरखौ मोननाय लोगो लोगोनो बिथांमोन बायदि बे जाय गथ'फोरा बिदिनो फेनाय मुवा बाहायदों बिथांमोनखौ जोङो लोगो हमहैदों जोंनि टिमआ आरो बहाबा बिदि होस्रांनायबो जादों स' बेबायदि खामानिफोरखौ जों बारग' एनडिएफबिआ मावबोगासिनो दङ दासिमथ' जों नुदों बेबायदि डाइरेक्टयै रावबो बिमा बिफाया दुखु मोननायखौ फोरमायाखै खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोङो बुजि मोनखायो जे बिमा बिफाया खामहांजेननाय गाज्रिखौ मावहांजेननाय समाव गथ'खौ बिथांमोना जेबो मिथिखाया बेयावहाय मावजेननाय समाव जिहेतु गुबुना नुयो बा जोंनिफ्राबो नुदों बेखौ फोसाबनो नागिरनायाव हयथ' जों मिथिया जासे सोरबा बिमा बिफाया गाज्रि मोननानै थानो हागौ नाथाय आं बे बाथ्राखौ दिनै बुंनो हास्थायदों मिडियानि गेजेरजों जे बिमा आरो बिफाखौ सासे गथ'आ जोनोमगिरि बिमा बिफा होननानै मोनसे सनमानखौ होखायो आरो गिनाय मोनसे थायो बेवहाय सनमान आरो गिनाया थानायखाय गाज्रि खामानिखौ मालाबाबो मावजेननाय समाव थांखु जाजेननाय समाव ड्राग्स जाजेननाय समाव गान्जा जाजेननाय समाव जुमाय लोंजेननाय समाव मालाबाबो बिमा बिफानि सिगाङाव दिनै मावा आन्दोआव मावो आन्दोआव सोलोंग्रोयो बिनि उनाव जेब्ला गथ'आ एडिक्टेड जाबाय जुमाय मोनाबानो थानो हाला ड्राग्स मोनाबानो थानो हाला गान्जा मोनाबानो थानो हाला बे अबस्थायाव जेब्ला गथ'आ मोनहैयो अब्लासो बिमा बिफाया बुजि मोनो बेवहाय आङो थोंजोङै बुंनो हास्थायदों जाय बिमा बिफाया दिनै गावनि गथ'खौ फोसाबनो थांनायाव भुल बुजिनानै दुखु मोनदों नोंथांमोना दिनै दुखु मोननो नाङा नोंथांमोननि मोजांनि थाखायनो दिनै जों खामानि मावबाय थादों आं बेखौसो दिनै बुंनो हास्थायदों खारन जों नुबोदों जाय बिमा बिफाफोरा बै समाव मोजां समाजनि सानग्राफोरा गावनि गथ'खौ बिनि गथ'खौ फोसाबनो नागिरनायाव बै बिमा बिफाफोरा जायफ्रा उल्था जानानै बै फोसाबनो नागिरग्राफोरखौ बादा होदोंमोन बै बिमा बिफाया खिन्थु दिनैनि तारिखाव गाबना लानो गोनां जादों खारन फिसालाया नागाराखै मावजेनदोंसोमोन बै समाव खिन्थु बिमा बिफाया बै समावनो जुदि बै फोसाबनो नागिरग्रा व्यक्तिफोरनि बुंनायखौ फोथायनानै जुदि गावनि गथ'खौ नोजोर होनानै गथ'नि सायाव जुदि खामानि मावोमोनबा बा सासन बेबस्थाखौ जुदि लाबोयोमोनब्ला बिनि गथ'आ दिनै नस्थ' जायामोन बिदि जों दिनै समाजनि गेजेराव नुदों बेवहाय जाय बिमा बिफाफोरा दुखु मोनदों नोंथांमोना दुखु मोननांगौनि माने जेबो जाहोन गैया नोंथांमोननि मोजांनि थाखायनो बा जोंनि इयुन जोलैनि भबिसतखौ मोजां खालामनो थाखायसो दिनै जोंनि फोसाबनो नागिरग्राफोरा बिभिन्न जायगायाव गुबुन गुबुन महर लानानै नाजागासिनो दङ जों साबायखर बावदों जों जेब्ला मोनसे पस्टारिंखौ खालामदोंमोन बे सोबनाय जानाय
आरो गुबुननि हिन्जावजों गुबुननि हौवाजों लाना खारलायनाय समाजनि मोनसे रायलायथावै मोनसे थासारि बेफोरनि सानिफ्राय दिनै जोङो जोंनि रायजो राजा बा जोंनि लाइमोनफोरखौ जों सांग्रां खालामनो जों जेब्ला मोनसे मिशन लानानै खामानि मावदोंमोन बै समनिफ्राय जों नोजोर बोदों जाय पिकनिक स्पटफोराव जोंनि लाइमोनफोरा जुमाय लोंनानै जोंनि स्टुडेन्टफोरा जुमाय लोंनानै फरायनांगौ समखौ जों नस्थ' खालामना लादोंमोन बेफोरखौ नुनानै जों जे बे पस्टारिंखौ खालामदोंमोन माने आन्डार 18 18 बोसोरनि गाहायनि गथ'फोरा बे जुमायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बेखौ जों जेब्ला खावलायदों बे पिकनिक स्पटफोराव जों जेराव माने अयथासार गाज्रि मोनसे थासारिफोरखौ नुदोंमोन बे थासारिफोरा खिन्थु दिनैनि थारिखआव प्राय गैया बायदि बा खमायबाय बेखौ जोङो नोजोर बोनानै जों मोनबाय थादों थ' बेवहाय जोङो साबायखर बावदों जाय उन्दै उन्दै गथ'फोरा जोंनि बुंनायखौ दावहारुफोरा खावलायदों गेदेरफोरा खावलायदों बिदाफोरा खावलायदों जोंखौ मोजां जानो होननानै बिथांमोना बुजि मोननानै बेबायदि गाज्रि हुदानिफ्राय दिनै आनज्रायनानै थानायखाय जोङो साबायखर बावदों फरायसाफोरानो जोंनि भबिष्यत लाइमोनफोरानो जोंनि फिउचार सासे लाइमोना मोनसे गथ'नि मोनसे न'खरनि भबिष्यत जायो आरो बियो बे लाइमोनानो मोनसे गामिनि भबिष्यत जायो आरो बे लाइमोनानो मोनसे समाजनि भबिष्यत जायो बे लाइमोनानो जोंनि हारिनिबो भबिष्यत बेवहाय लाइमोनफोरा गाज्रिजों जुदि गफबनानै थानांगौब्ला जोंहा भबिष्यतआ गासैथिंबो गाज्रि जागोन बेवहाय दिनैनि थारिखआव बारग' एनडिएफबिनिफ्राय जों खावलायनो लुबैदों जोंनि जेसेबांखिनि लाइमोनफोर दङ नोंथांमोना फरायनाय फारसे जौगालां नोंथांमोना गेलेनाय फारसे दावगालां नोंथांमोना आबादनि बिथिङाव दावगालां जेब्लाबो नोंथांमोना गाज्रिखौ नागारनानै मोजां लामाजों दावगालां बेखौनो दिनै जों बारग' एनडिएफबिनिफ्राय साफ्रोम लाइमोनफोरखौ खावलायदों